फैबाय थानायबो जाया मा नांगौ दिनैनो लाजोबखादो। दे नोंनो मा नांगौ नों लाग्रो। आंल' लानोसै होमबालाय नों फैयाबाबो जायोमोन ना सानैबो लानोसै आरो। नै मिजिं नोंहाथ' गेन्जिबो गैया हाफ पेन्टबो गैया नोंनिया बे दैलांब्लाबो मेसेंब्लाबो बे लंपेन्टानो लंपेन्ट माब्लाबाबो लंपेन्ट गुसुं गाननानै थानि बिदि नङा। ला नोंबो ला। देलाय दे नों लाग्रो। आंखौ जेबो टेनसन लानाङा आं गांसे लंपेन्ट गांसे गस्लाजोंनो मास गिदिंहोनो हायो। जों हौवा मानसिफोरा गांसेखौनो गानबाय थाब्लाबो जेबो न' प्रब्लेम। नोंसोर हिनजावफोरनियासो डाबल नांगौ। बहाबा बाजाराव थांनायनि बेलेग, टाउनाव थांनायनि बेलेग, हाबा जाहैनायनि बेलेग, गामियाव बेरायनायनि बेलेग, न'आव थानायाव बेलेग, ओंखाम संनायाव बेलेग। नोंसोरसो आलादा नांगौ। ला मा नांगौ ला नोंनो। थै बेंग्रासो एसां मोजां लानो होदों लाया था लाजोबगोन आङो। आंहा गाननाय जोमनायालाय दंखाजोबखायोमोनहाय आंनो नाइटिसो नांगौमोन। हराव गानना उन्दुनो आंहा नाइटियानो गैया नाइटिसो नांगौमोन आंनो। हाल्लाहाय आं बे हुवाखौबो मासे फन फैयो नोंनियावलाय सोरनोथो नांगौ जासोयो नोंखौलाय। न'आव थानायावबो फनानो फन, ओंखाम जानायावबो फन रायलायगोन, खिनायावबो फन रायलायगोन, थाबायनायावबो फन रायलायगोन, बाजाराव फैनायावबो फन फैयो नोंहा ना सोरजोंबासो लाइन मारियो नोङो? रब्रा सोरबा इमारजेन्सिबो जानो हागौ ना। औ दे बुं मा? औ मिजिं सोरबा जादों? र' बिदिब्ला थांगासिनो र'। ओइ मिजिं नुबायना बिनि आखलखौ मानो बिदि नोङो मिजिं जेरावबो नोंजों सान्थि थानानै बाजार खालामनो मोनला, जानो मोनला, थानो मोनला, रायलायनो मोनला। मा जाबावगोनथाय आंनि संसारा? हुवाजों माब्लाबाबो बेरायनो मोनला, दसेबो थांलायबाय बहाबा। दुखु मोनोलै आङो हुवा थानानैबो गैयै बायदि। सानफ्रोमबो हारसिं बाजार खालामनांगौ। दिनै जेन तेन लिंथाब लाना फैनो हाबाय, हनै सोरनिबा फन फैनानै थांलायबाय बाल बायदिसो। अलंबार नै जों फैदों। अलंबारालाय गैयानोदां माथो न'आव दङलै न' सिङाव दङनो, न' सिंनिफ्राय ओंखाराखै बेनिखायनो लिंहरदोंब्रा आं नोंखौ। अलंबार ओंखारबालाय ब्रा ओंखारबो। ए नोंसोरसो बेखौनो आंलाय सोर होननानै सानदों। फै आयंमोन फै। आयं अलंबारालाय? दङ बियो न' सिङावनो। जों अलंबारखौनो लोगो हमनो फैदों आयं। बाजै सोरांस्रिया जोंखौ लिंना लायदों। माबा अलंबारखौ न' सिंनिफ्राय दिरुननानै दसे बेरायनो लांनांगौनो। हामबायसै दे आयंमोन, नोंसोरो जोबोद मोजां खालामबाय। जोंहा अलंबार फिसाया जाया लोङा खालि न' सिङावनो दंबाय दङ। बेबायदिब्ला बिनि देहाया मा जागोन होनलाय? बियो बेमार जागोन ना जाया बेबायदि थाबाय थायोब्ला? सिन्तासो नांसै। बेफोर गासैबो बिहामजोनि थाखायनो जाजोब्बाय। आयं बारा दुखु दाजासै दे। औ आयं, जि जाबाय जानांगौ बायदि जानानै थांबाय। बेखौ दा बांद्राय दुखु सिन्ता खालामबाय थानानैलाय माथो मोनबावनो। जानांगौआ जानानै थांबाय आरो आयं दे बावगारदो, एसे मिनिनो सोलोंदो। औहाय आयंमोन, दुखु खालामा होनब्लाबो फिसौखौ गोसोखांनानैनो मोदैयै गयो आंहा। ओमफ्राय जोमैहालाय मा खबर? बे रायख' हिनजावखौ जेबो खबर लायाखै, जेलावनो दंहैयो। खबरबो लाहैया थाथों बियो बेयावनो थैगोमाथों। एसेबां अन्थाव बाथाव फिसौ सानै दङमोन आंहा, नायल' जाल'। बिसोर फिसौ सानैनि मोखांखौ नायनानैनो माब्लाबा गाङाब्लाबो गाङोमोन, उखैयाब्लाबो उखैयोमोन। दुखु जाब्लाबो सिन्ता जाब्लाबो बिसोर फिसौ फिथाइ सानैनि मोखांखौ नुयोब्लानो गोजोननाय मोनोमोन। आरो आंनि आबै फिसौआ दा हारसिं दङ बेसेरा। फंबायखौ बेबो गोसोखांसोबाय दङ, सानैजों गेलेबाय थायोमोन। थेर बेथेर जाजोब्बाय आयंमोन, थेर बेथेर जाजोब्बाय। गासैबो बे आंनि बिहामजो जोमैनि थाखायनो थेर बेथेर जाजोब्बाय। गैला, जोबस्रांलांजोब्बाय न'खरा। मोनफानि उनाव मोनफा जालु जालायानो जोबला जोंहानि न'खराव। हैलायथो जालायबायानो ना बे आइनिया। न'खराव सासे मानसि फैथेरनो हाला। न'खराव सोरबा सासे फैब्लानो खालि खोन्था गाबबाय थासै बियो। जाबाय दे आयै, गासैबो मिथिखाबाय। मानोथो नोङो रायखां आरो गोसोखौ दुखु होनानै लाबावदों? दे आयंमोन दे, जोंहानि बाबा अलंबारजों थां, एसे बेखौ बुरखायहै आरो बेखौ
लानानै बाहेरायाव एसे ओंखारहैथां आयंमोनथां आरो बेखौ माबा माबि जाहोदे जों रावबो हाला आं बिमायाबो हाला बिबाजैयाबो हाला बिफायाबो हाला बिदायाबो हाला बेखौ जाहोनो बुरखायहोनो नोंसोरसो हासिगोन आयंमोन थां थां लानानै थां जागोन आयं अलम्बारा बबेयाव दङ बियो गावनि रुमावनो जिरायनानै दङ दरजा खेवना होनो नागिरनाय नङा बियो नोंसोरो गाबज्रिबायानो था लिंबायानो था दे गोमथा आरो मिजिं आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंसोरखौ थेंक इउ होनो नोंसोरो आंनि लिंनाय बायदि फैनानै आंनि बिबोनां अलम्बारखौ नोंसोरो गोजोन होफैनो फैनायनि थाखाय दुइ बेखौलाय मा थेंक इउ होलायनांगौब्रा लोगोआलाय दुखुनि समावबो सुखुनि समावबो हेफाजाब होलायखानांगौ दा औ नंगौ नै गोमथा आरो मिजिं अलम्बारा दायो बाहेरायाव ओंखारलाङोब्ला दुखु सिन्ताजों बियो खालि लोंनाय जानायखौल' बिनो हागौ नागिरनो हागौ बेनिखायनो नोंसोरो लोंनाय जानायनि खाथियाव मथे दालां बिखौ दे बा बिबोनांनि सायाव एसेबां अननाय नोंनि औब्रा आं रावखौबो नुफेराखैलै बिबोनांखौ एसेबां बिदि अननाय बे आंनि बिबोनां जानो हागौ नाथाय आं बिखौ गावनि फंबाय बायदि अनो आरो आंलाय बिबाजै बिबाजैया बिमाजों समान मोन्थाय दङ आरो बेथ' जोंनि न'खरनिनो मेम्बार ना अननाय होब्लासो अननाय मोनफिनगोन दा दे थांदो अलम्बार मा अबस्था नोंनि बे मानसियानो माथो हामख्लंख्लं जाजोब्बाय आच्छा नोंसोर फैबाय थिगानो जाबाय अलम्बार बारा दुखु दाजासैलै थौ बाहेरायाव दसे ओंखारलांनो औ थौ गोमथा मिजिं आंखौ बेबायदि जायगायाव लानानै थां जेराव लोंनाय जानायजों गोदोनानै थायो मानसिफोरा थौ आंखौ बेबायदि जायगायाव लानानै थां मा बुंखोलै नों अलम्बार आं थिगखौनो बुंदों थौ हामालै अलम्बार बेफोरबायदि जायगायाव थांनो हामा दुखु सिन्था जाब्ला मानसिया मोजांसो जासिनांगौ दुखु सिन्थाजों देहाया रेबोना भिटामिनसो जानांगौब्रा बिदियाव नों बिदि लोंनाय जानाय जाबालाय माथो मानसियानो हामखाजोबखाबाय हनै आरो लोंनाय जानाय सोबावनो थौ नोंखौ ओरैबायदि जायगायाव लांगोन थौलाय नोंनि दुखु दाहा गासैबो ज्रय दैयाव बोहैनाय बायदि बोहैलांजोबगोन थौ जेरावखि लाङा मानो लांबाय था आं खालि लोंनो मोनब्लानो जाबाय नै अलम्बार आं बे जायगायाव नोंखौ मानो लाबोदों नों मिथिगौ ना मा दं बेयावलाय जेबो गैयाब्ला आं नोंखौ बेयाव मानो लाबोदों खोन्थानोसो नागिरदों दे दसे जिरायनोसै बेयावनो मिजिं बियार गैयाब्लालाय बोरै जिरायनोब्रा थां बियार लानानै फै रलै अलम्बार मा बियार जाबाय थादोंब्रा जिराय आं नोंनो मोनसे लाभ स्ट'रि खोन्थानि थाथ' नोंसोर थाथ' आं दा फैफिनगोन आं एसे उदैयाव सोना लाना फैग्रोनि अलम्बार रब्रा खोनासं आं गोदो बेयाव दाउखाखौ लाना लाइन मारिफैबाय थायोमोनब्रा बेफोरखौ खोनासंनो आंहा दायो टाइम गैया मिजिं होरा लामाफ्रा माबा माबि खोन्थानानै लाखिनो सानदोंमोन माथो मानसियानो खालि लोंनायनि थान्दायावल' दा जों मा खालामबावगोनलै सोरांस्रियाथ' बिसोरा एसे मोजां बुंहरदोंमोनलै जेबो जाहोनाङा लोंहोनाङा दा जों जेबोखौनो खालामनो हायासै थौ न'आवनो खोन्थाहैनोसै थौ फैथों बियो दिनै न'आव साला आंखौ टाउनाव लाना थांनानै आंनो ड्रेस बायना होगोन होननानै गावनो लाना थांबाय दाना गावहानो फन फैगासिनो आंखौ गारनानै फैबाय बियो सोरनि फन जाथावगौ बियो एसेबां इमारजेन्सि साला आंखौ गारना फैनो हालायलायनाय सोर होनबाबो आंनो खोन्थाबावाखै सारे बियो फैथों बियो दिनै न'आव ओंखामल' जानो होननानै बुंफैदों बियो हराव बालावबो ओंखाम संना दोनखाया आङो बे आंखौ जेरैबायदि खालामदोंना आंबो बिदिनो खालामगोन बिनि बाल बिमायाबोथ' ओंखाम ओंख्रि संखाया जाफैथों बियो दिनै दे बहाथो ड्रेसफ्रालाय गाननाय जोमनाय मनाफ्रालाय बहाथो सोरखौ लोगो हमनानै सोरखौ जाहोबोनानै सोरखौ हुन्थुस्ट' खालामना फैखो नोंलाय आंखौलाय मानोथो सोंखो साला आंखौ बेबायदि बजार सजार गारनानै फैग्रा एसां मोजां सोंदों आङो सोर मा जाखो सोर होननानै खोन्थालायाखै आंनो माबालै दरे हाखु दाखुजोंनो नोंनो खोन्थाबोस्लाबनो मोनासै आं थौ हनै गोमथाबो दंखायो थौ साथामजों थांनोसै थौदो मा लायो गोसो बायदि लाहैदो थौ आया बहा थांनो लोगो लाखोब्रा नोङो थौब्रा अलम्बार माहानाव थौग्रो अलम्बारखौ खोन्थाहैग्रोनोसै माबायदिब्रा नों थांदोलै आंना हिन्जाव आंखौ बोरादोंलै हनै हिन्जावफोरखौ बुरखायनो हायाना थां नों थांदो थां आं हिन्जावखौ एसे टाउनाव लाना थांनि थौदो बे बाराव आं बिदि खालामना थौदो मिसि होनाखै थां गाबागाव थां आङो नुबायना हिन्जावफोरनि आखलखौ नुबायना जेबो बुजियालै हिन्जावफ्रा
हौवाफोरखौ जेबो बुजिया इमारजेन्सि फन फैबाय खोन्थास्लाबनो मोनासै थांबाय हनै माबा माबिसो सन्देह खालामलाय लांबाय मा जाबावलै दाबा बुरखायनो हागोन ना हाला आं बाथोलै बेफोरखौ थौग्रोदो जि खामानियाव फैदों बेयाव थौग्रोदोब्रा माबायदिलै नोंबो ओइ रथलाय हनै नुहरदों मा नुलायखोब्रा नोंलाय सिदा नाहरलाय ओइ फैबाय थानाया जोमै नंगौना नङा नाहरलाय नंगौथ'लै फैथोंलै बियो होगोला बेखौ फंथामसो सोबानाया बवा मा रायख' हिनजावनि बेलाय गावनि फिसालानि जिउ जानानै देलायलाय ससमासो गाना फैबावदों जेलाव थानाय मानसिया बोरै गबोखोब्रा ना पुलिस हौवाफोरखौनो बराय जेलनिफ्राय ओंखारना फैबाय मोनसेखौ नङा साल्ला जोमै गुन्दि नोंनि थाखाय जोंनि लोगो अलंबारा गोदाव सोराव लोंग्रा जाग्रा जाहैबाय खुब मोजां मोनबाय ना दाना हेलौ ओइ सेंग्राफोर नोंसोर आंखौ मा गोदाव सोराव बाथ्रा बुंदों बा फिसालाखौ बुथारनानै हौवाखौ जौ फाग्ला खालामनानै लेबेला बाराबावसो माथो बिनिया ओइ जोमै दानथाव सोबांनां ससमायाखौ नोंसोरो सोर जोमैनि बाथ्रा बुंबाय थादों आं जोमै नङा आं कबितासो बाबारे मालानिफ्राय कबिता जाखोलै बिलाय बोरो खननै सोबागासिनो जोमै नंगौना नङा देर'नि आं नोंसोरो जानला माला बाथ्रा दाबुं आंनि नामा कबिता मारसो जानांगौ नोंसोर सोरबा जोमै होननायजों आंनि महरा एखे आरो नोंसोरो सोर हौवा आरो गथ'नि बाथ्रा बुंबाय थादों आं रावखौबो सिनाया आं रावखौबो मिथिया आं दिनैसो बे जायगायाव फार्स्ट फैदों नंमारगौना नों अलंबार आरो नोंनि फिसालाखौ नों सिनायमारा सिनाया होनखाबायना खनबेसे सोङो थिग दङ थौ जोंजों थौ नोंनि फिसायनि खाथियाव नोंखौ लाना थाङि जगदि खोथाया उल्थां फाल्थां जायोबा नोंखौ देथारखागोन आं थौ नाय बे जोमाया गावनि हौवाखौबो सिनायासो होनना बुंबावगोन बियो नाय बबिनि जोमायानो कबिता जाना फैदोंलै बिलाय